आंनि नामा जाबाय मन्टु बर'। आंनि गामिया जाबाय दलापारा चिरां डिस्ट्रिक्टनि। आंनि हिन्जावा मैया 6 मास 5 थारिखै खारदों। दा आं बोसोरसे जाबाय हायद्राबादाव खामानि मावफैनाया। आं दा लकडाउननि थाखाय थांनो हायाखै। बिनि फिसाजो सासे दं, फिसाला सासे दं। मानसिखौ सिख्ला बायदि नुयो। दा बे मानसिखौ सोरबा सेंग्रा मानसिया जुदि लाङोबा भुल जागोन। बे मानसिखौ सोरबा मानसिफ्रा नुयोबा बे मानसिखौ खोन्थाहरबानो जाबाय आंनि फन नाम्बाराव हरनानै। दा मानसिया खारनानै दंहैयो। मैया 4:30 बाजियाव खारनानै दंहैयो बे मानसिया। दा मानसिया खारनाया जाहैदों बुग्लापारा बागानपारा एरियानिफ्राय बिमा बिफानि न'निफ्राय खारलांदों आरो बे थगायनानै। दा मानसिया बहा दंहैयो बिमा बिफाफ्राबो नागिरदों नुवाखै। नागिरबाबो खुरमा जाथिनाव नागिरबाबो मोनाखै। रावबो मिथियासो होनदों। दा जाहैबाय बे गथ' सानै दङ, फिसाजो सासे फिसाला सासे। दा रावबो नायनो बेखौ गैया। दा बिबैनावसो दङ, बिसोरबो गोदाव सोराव जानानै दं। दा बिबैनाबोथ' नायबाय थानो हाया, मालाय बिसोरनाबो गावसोरनि खामानि थायो। दा बेखौ सप्तासेनि उनाव जुदि फैयोबा आं लाफिनगोन आरो बिनि उनाव फैयाबा आं नांला आरो बेखौ। बे मानसिखौ सिख्ला बायदि नुयो आरो बे मानसिखौ। सिगाङावबो खेबथाम जाखाबाय आरो खारनाया। दा खेबथामानो जाबाय खारनाया। दा मानसिया ओमफ्राय बे सम्बारि, बिनि नामा जाबाय सम्बारि बर'। आंनि नामा जाबाय मन्टु बर'। गामिया जाबाय दलापारा चिरां डिस्ट्रिक्ट। बे मानसिया दा खारनाया जाहैबाय मुसलपुर साइडथिंनो खारदों होननाय खोनादों। बयबो मानसिफ्रा नुदोंनो। सोरबा मानसिफ्रा बै बागानपारायाव थांनो होननानै थगायलांदों बियो। नलबारि बागानपारा बे साहायाव बे मानसिया बेयाव थांदोंमोन आरो बेहाय थांनानै ओमफ्राय मानसिया खारलांबाय आरो थगायनानै। बे बिमानिबो एसे भुल दं। बिमायाबो एसे बिदिनो फन आं सोंहरबाबो रायलायखो होनो। दा मबाइल नाम्बार गोदान लादोंमोन, बेखौ सुइस अफ खालामना लाबाय। दा बे सोरबाफोर नुयोबा बे फन नाम्बारखौ आंनियाव हरबानो जाबाय। जायखिया बेखौ बिमा बिफाफ्रा लायफिनो दाबो राजि। जायखिया सप्तासे गेजेराव फैबा आं लाफिनगोन आरो। सोरबा बे लांग्रा मानसियाबो बेखौ लांदोंबा अननानै बेखौ बुजायनानै थिनहरफिनबानो जाबाय आरो। रायजो राजा गावसिनि गामिनि मानसिफोरबो दं नालाय, बिसोरखौ खोन्थानानै बुंनानै रायजो राजाफोरनिखौ बिमा बिफाखौ लेंहरनानै थिनहरबानो जाबाय आरो। आं बेखौ खुलुमनानै नोंथांमोननिसिम आरज गाबज्रिनाय जाबाय। जायखिया गथ' दं, बेखौ आलाय सिलाय जागोन आरो बेखौ जाबाय आरो बे गथ'फ्रा मा खालामबावनो। दा गथ' सानैया 3 बोसोरल', सासेया एसे गिदिरानो जाबाय, जेनेबा सासेया 7 बोसोरनि एसे बारबायानो। दा बे मानसिखौ सोरबा नुयोबा थिनहरबानो जाबाय आरो बेखौ नुयोमोनबा। जायखिया बे बबेथिं खारदों बेखौ नुयोबा रायजो राजाफ्रा खोन्थाहरबानो जाबाय। आंनि फन नाम्बाराव हरबानो जाबाय। खुलुमनाय थाबाय।